सरकारि साख्रि बा सरकारिनि गुन्दै जानायाबो सहज बाथ्रा नङा बस्थाजोंहाय ओरैबायदि माने साख्रि लाग्राफ्रा बस्थाजों हनै ओरै आरो गाखोनो थाबावगोन दैयाव आरो दंबावो गाखोग्राथिं थर्ड ग्रेडनि जितु साख्रि फोसावनाय 363 सामथिं पस्टनि जितु फर्म साबमिशन जागासिनो दंमोन बेनि डेटआ एक्सटेन्ड जाबाय खौरांनि गेजेरजोंहाय मोनथिनो मोनदों CSP ना सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड निफ्राय बेखौ फोसावफिनदों जितु गोबांथार एप्लिकेन्ट्सफोरनि माने किसुमान प्रब्लेमनि थाखाय बिथांमोनाहाय साबमिशन खालामजोबनो हायाखै साबमिट खालामनो हायाखै IPO नि अभाब बेलाफारसेथिं पस्टेल स्टाम्पआबो क्राइसिस जानाय आं अलरेडि मोनसे भिडिअ'हाय बेखौ मेनसन खालामदोंमोन आंबो गोबां जायगा बेरायसो लास्टआवहाय फाइनाली मोननो हादों आंबो ट्राइ नायनायदों एबार थर्ड ग्रेडनि साख्रिखौहाय BTC नि माबायदि जायो ना स' बेनो सिडली सम्पावती कुसुकत्रा बेबायदि नागिर थांनानैहाय लास्टआवहाय बहा मोनहैखो फाकिराग्रामावहाय पस्टेल स्टाम्पखौ मोनहैबाय ओमफ्राय IPO खौ ब्लेकआव बायनांगौ जाबाय आरोना बेबायदि स' ओरैबायदि बिजनेसबो सोलिगासिनो दङ 100 रुपिसनि IPOआ 300 250 बेबायदि प्राइस अभार प्राइस थारमाने दा बेबायदि बेनिफ्राय दिनै नुबाय मा बस्था माने अबा साप्लाय हरनोसै नामा माल बेसाद जेरै साप्लाय हरा होमबा बेबायदिनो बस्था बुंफबजोबनाय दा अफलाइन ना बेखायनो एसे टाइमबो लागोन बायदि मोनदों एडमिट कार्ड इस्यु खालामजासे स' बेनिखायनो CSP बोर्डनिसिम गुरै खावलायनाय बयबो बेखौ लुबैदों जे डिजिटेल बानायनानै होयोब्ला अनलाइन सिस्टेमखौ बानायनानै होयोब्ला जेरैहाय आसामावहाय ADRE नि जे रिक्रुटमेन्ट जायो ना अनलाइन सिस्टेम स' बेवहाय टाइम सेभ जायो आरो वर्कल'डआ एसे खम जायो जिहेतु दा बेयाव मेनुवेलि बेखौहाय मोनफा नायनांगोन बेनि गेजेरावनो साबधान जुदि जायाब्ला सोरनियाबा थालांनोबो हानाय बेबायदि स' 21st सेन्चुरि ना दिनैबो जुदि बेबायदि अफलाइन आरो बेलाफारसेथिं IPO नि अभाब इभेन पस्टेल स्टाम्पनि अभाब आरो बेवहाय जुदि ब्लेक मार्केट जाबावो ब्लेकआव जितु IPO फानलायनाय बेफोरबायदि दा जेन'बा नोंथांमोना नैबे मोनसे लास्ट भिडिअ'आवहाय आङो मैदेर होनाय बाथ्रा बुंदोंमोन ना मैदेर नायनो थांनाय स' मैदेरखौ आं नोंथांमोना नैबे भिडिअ देखायगोन ओरैबायदि फालो मैदेर अराउन्ड 80 प्लास मैदेर फालो बबेनिफ्राय फैदों बेखौ नलबारिनिफ्राय होनानै लाबोदों ओरै साहा दा जोंनि साहाबो जायगा गैला बेखौहाय दा ओरै सोनाबहा होलांगासिनो दंबा बबेहाय थांगोन बे मानास दा बे मैदेरा बेखौ होलांनायाबो इमान सहज बाथ्रा नङा दा जियानो हक बे रायजोफोरनि थाखाय जों गोबां खहा खालामदों माइ बोथोर माइ मोनफुनाय सम माइ हानाय सम बेबायदिनो गोबांथार फोथारावहाय गाग्लिलांबाय जालांबाय आरो मैया हरनिफ्रायनो दङ दिनै हर जाफिनबाय दासिमबो मैदेरा दङ स' बेबायदि दा बे मैदेरनि पपुलेसना जितु ओरैबायदि बांगासिनो आरो बेलाफारसेथिं मैदेरफोरनि जुनादफोरनि थानाय बा बिथांमोननि मैदेरफोरनि जिब जुनारनि थासारिफ्राबो मोजां नंला जितु गोबांथार पपुलेसन इनक्रिज जानायजों लोगोसे बहा थानो मा जानो ना जेरावबो क्राइसिस अभाबानो अभाब साननो थाङोब्ला फिउचारनि जुदि जोङो एसे प्रेडिक्सन खालामोब्ला माबायदि महर लागोन बे साननानैबो माने सानथ्र'हायि ओरैबायदि गिख्रंथाव मोनसे समावहाय दा जियानो हक आपडेट होनो गोनाङा नैबेसेनोमोन आरो गाबोन गोदान आपडेटजोंहाय नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन सावरायबावसिगोन दिनैनि थाखाय नैबेसेनोसै बे लास्ट भिडिअ स' गुड नाइट टु एभ्रिवान स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय